खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो। दिनै जोंहा बिराद बिजि खामानि मावनायाव एकदम खोमसियावनो 4टायावनो सिखारनानै दुगैनानै फुजानि खामानि लाहार फाहार जागासिनो। मेदामाबो 4टायावनो सिखारनानै प्रसाद बानायगासिनो। जोंना प्रसादा बेयाव हालुवा पुरि इफोरखौनो प्रसाद होनो आरोना। जिखुनु फुजायाव जानाय लोंनाय बुस्थुखौनो प्रसाद होनो, ओमफ्राय जायालासिनो गारनो मोना। प्रसादसो बियो भगबाननि, जाजोबनांगोन होननानै हायाबाबो जानो होथारो आरोना, जोंखौबो गारनो होखाया माने। स' लोगोफोर, आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नायलांबाय थादोलाय। चलो बिदिनो जागोन। सिबखांजोब्बाय लामाखौ, एबार लिरसिगोन आरोना। दिनै दानो लिरनोमोनथ', दासो लिरहांदोंमोन आं, सिबखांबाय। दिनै 9टानिफ्राय हासिब सिबनो मोनलिया आरोना, ओंखायनो फुङावनो लिरालासिनो सिबग्रोजोबना लानोसै, गोजौनि सिंनि गासिखौबो। ओमफ्राय दा 9टानिफ्राय लिरसिगोन आरोना। 9टा जासिगोन, 9टानि उननिफ्रायनो जोंना दिनै सिबनो मोननाय नंला आरोना, हासिब सिबनो मोना दिनै। बेनिफ्राय दिनै गांसेबो जि बाहेराव सुनो मोना, दिनै माने जिखौनो सुखानो मोननाय नङा आरोना। बेनिफ्राय दिनै फुजा दङ, 10 जन गथ'फोर लिंनानै मेदामा जोंहा ओंखाम जाहोगोन आरोना। ओंखाम माने हालुवा पुरि बानायगासिनो, ओमफ्राय बुट एवदों। मेदामा गावनि आखाइजोंनो संनानै दिनै बयखौबो जाहोगोन आरोना। हिन्जावसा 9 जन, ओमफ्राय हौवासा सासे लिंनानै गथ'फोरखौ जाहोगोन आरो प्रसाद बायदिसिना होगोन। बेनिफ्राय ड्रेसबो होगोन, सेन्देलबो मोनसे मोनसे होगोन आरोना, गथ'फोरनो दान होगोन आरोना। बेनिफ्राय मेदामा पुरा किसान रुमाव संनाय खावनायाव बिजिथार, जोंहा आरो साफाय खालामनायाव बिजिथार आरो। 9टा जाबाथाय फुजानि सुरु जासिगोन, गथ'फोर लिंहरनानै बुथुमनानै जाहोनो थाखाय लिंहरसिगोन आरोना। सिबनायनि लाहार फाहार। जोंहा जि सुग्रा न' लिरग्रायाबो मोनफैबायानो। 7:30 लिंहरदोंमोन, लेट जालायबाय, रायजागासिनो। सानफ्रोमबो रायजायो लेट जानायनि थाखाय। खांजोब्बाय गोजौखौ, नै एबार लिरसिगोन आरोना। ओमफ्राय फुजानि जगार जागासिनो नै सिङाव। जि बबाय गथ'फोरा दा बेयावनो जिरायगोन आरोना। एने लामा लामा फैगासिनो गथ'फोरा। जा गुवार सिथ्लाखौ लिरजोबनांसिगोन आङो। सारा बयनोबो 50 थाखा 50 थाखा फैसा होदो आरोना, गथ'फोरनो। गारि दोनग्राया सिबनो थालांबाय आंना, मानो होनबा ड्राइभारा 9टायावसो फैयो नालाय, 9टासिमल'सो सिबनो मोनोमोन। नै गारि दिहुनलांबाय बाहेराव, बांद्राय दाखोरबो गैखाया, डाइरेक्ट लिरखानोसै आं। गोजौआव लिरखांनानै फैबाय आरोना, एबार सिंखौ लिरजोबनोसै। मानसि थायाबाबो पुरा लिरनांगौ आरो।
फुजायाबो जोब्बाय जोंना 9टा जानाय लोगो लोगोनो मेडामा दा जोंनो माने जोंनो जानाय लोंनाय खालामनानै होनो नागिरदों गावनि आखाइजोंनो जोंनो माने पुरि सावनानै होगोन आरोना जोंनो गावहानो जाहोगोन दिनै माने जों संनो नांलायनाङा आरोना सुन्नी भी दीदी है मैडम कवर हलवा पूरी